Pipajwng gora gaखोनो मोना जि खुसि जाखादों दे बोना हो खानायखौ जि बो बु दे या लामा बानायलायबाय लामा वा बांग्रि मावलायदों Pipajwng gora gaखोनो मोना जि खुसि जाखादों दे बोना हो खानायखौ जि बो दे या हम दे बु खोमायाव हम दे आसुगुरा नांगौ आसुगुरा गोलाव गोलाव जाथारबाय नै आमा जाखा आसुगुरा गोलाव गोलाव जाथारबाय नोंना फुख्राम आइदै दासो मोनदों लायाथ' गुवारखौल' एरखावयो दासो मोनदों आइदै दासो मोनदों ना आमानो रोंबायनो नोङो हम नै आदै जिजौखौ नुदों ना गोसथिया जिजौखौ नुदों आदै बिलायावसो किउरे लामा बानायलायबाय लामा वा बांग्रि मावलायदों दामफार फैगासिनो बांग्रि मावलायदों गिलिरथारना गारिया बियो Sabro. Anda gaखोना नायनो नागिरदों लोगोफोर गारियाव वाव दामफार फैगासिनो दामफार लागाव लामाया एसे अरबावनायबा मोजां जागौमोन आरोना ओरै गारियानो माने एरायजानो नागिरा आरोना दामफार गंसे खारबाथाय बेलेग गारि फैजाया ओइ नै बाइकआ मादि थाथ'नांदों लागाव बङाइगाव बोरैबा जुदि मबाइला गलांनानै हायाव हुख्रेम जानांगौबा पापर बायदि जाजोबखागोन बुहुरिया थांबाय बुहुरि
बिराद मावखायो आरोना गारिया बांग्रि मावनाय बायदि मावो ओमफ्राय लामाखौ एसे फुवारबावगोन जाहैदों आरोना उनावहाय साइड साइडआव हा गारगोननो सेंग्रेबोल गारखांनायनि उनाव लामाया फिसा नालाय उनाव एसे हा गारबावगोन जाहैदों आरोना हा गारबावबाथ' मोजां जाबाय गंनै गारि एराय जासिगोन एबार बैसे खर'थिंजायनिफ्राय माने अन्थाइ देख्रुबनायखौ गारबोबाय दा नोंथांमोननो देखायगोन आङो लामाया जुदि कमप्लिटलि जाजोबबा नैबे एरियाखौ बिराद मोजां नुगोन आरोना बेहाय माने ब्लेक टप जागोन नालाय लामाया बिदिनो सिसि ब्लक जाबनाय नङा गोसोम अन्थाइ आलाखाट्रि लुनाय जागोन आरोना लामाया हाजोखौ ओरैबायदि समायना नुहुरोना ओरैबायदि मोजांखा जों गामिया आगोलाव बेहाय आङो शटबो लाखांबाय आरोना बैसागु एलबाम मिउजिक भिडिअ बानायखांबाय आङो बे लामायाव ड्रननि शट लादोंमोन जोबोद मोजां नुयो आरोना नोंथांमोनाबो नायनो हागोन क्लाउडखौ दायोथ' सान्दुं गोसा नालाय बिराद मोजां नुयो दायो बेनिफ्राय बै उनथिंजाय हिमालय हाजोखौ नुहुरजोबो आरोना हिमालय हाजो माने अरुणाचलनि बे हाजोआ जासिगोनानो लामाया नैबेहाय अन्थाइ बुख्रुबनायखौ गारहांजेनबाय आरोना बै खर'निफ्राय गारबोदों बै खामानि मावगासिनो दं नायनो हागोन नोंथांमोना ओरैबायदि सान्दुं गोसा बिनिफ्राय खामानि मावबोगासिनो दङ बे लामाया माने 3 किल'मिटार 300 मिटार जादों आरोना टटेल ओइ बिस्थिबार हाथाइ माने बाजार जाग्रा टार्निंनिफ्राय लानानै बिसिम आरो नैबेहाय बिराद गिदिर दै जायो बेहाय अखा हाबाथाय आं दा मिस्ट्रिफोरनो ओंखाम लादों साहा लादों ओइयाव खामानि मावदों नालाय आङो लामा लागायगासिनो नै बेहाय माने अन्थाइ बुख्रुबनायखौ गारजेनबाय आरोना प्लेन खालामगासिनो दङ ओइनै ओरैबायदि सान्दुं गोसाबाबो माथो खालामनो उफाय गैया दायो खामानि मावगासिनो दं दा नैबे साइडआव एसे हा गारबावगोन नामा माने गारि एरायजाया नालाय गारि गंसे फैबाथाय गंसेया थाथ'लायनाङो आरोना बेलेगनि न'आव हाबनानै एरायनो गोनां जायो दा साइडआव एसे हा गारबावबा मोजां जागोन जानायालाय उनाव गारसिगोन नामा हाजिराफोरखौबो दायो मोना माने दैज्लांनि खामानियाव बेस्थ' नालाय मानसिफ्रा मावगासिनो नै बिदि गारखांनायनि उनाव बाला एसे गारबावगोन नामाथाय बे अन्थाइ बुख्रुबनायनि उनाव बिनिफ्राय लडार ना मा होनो बे समान खालामग्राजों समान खालामबावगोन बेखौ माखासे समान खालामनानै थांखांबाय बिथिंजाय बैथिं गारबोगासिनो दङ जोबनायनिफ्राय गारग्रोदों आरोना दा बेखौ बेयाव दोनथ'बाय दायो ओमफ्राय साहाफोरखौ लोंहोग्रोनोसै आरोना दै लायाखैनो बिसोरो दै लाना फैग्रोनोसै आङो बानायगासिनो दं इथाफोरखौ सोनानै लाजोब्बाय खावसे दिनैसो बरिया सान्दुं दुंदों माने ओइ गोजौआव ढालायगासिनो दङ इथा गाथनि खालामगासिनो आसारफ्रा फट'के भिडिअ'थ' चाइছিনা নাই टाइम পোৱা নাই না কাম কৰি अयथासार गरम नै मानसियानो जोंजोबलायो बाला सालिगासिनो आरोना साफा सालिनांगौ नालाय बालाखौ होमबासो सिमेन्ट लगायलायबाय डेन्जार गरम बिदै गजोबबाय এইটো নামানে না গৰমত তেতে গৰম বুজি নাপায় এই दंबावो ससे ढालायनांगौ এপাৰেতো সব উঠাই থোৱা আছে দেখোন এইটো ইটাটো এটা কাটি লম হা এটা কাটি লম এপালে ओइ धनिस्का आयु जाथारनोसै नोंबा आप एन्ड डान्सआ नोंना गारिल' सालायनो रोङो ओइ गोदौमोनबो दा जानानै उदैल' साजा नोङो खान्थाल जानानै आलासियाबो जोंना खान्थालसो जायो ओंखाम जायानो लाय गेमस्रि बिब'आ बेसे बुरजा जादों गेमस्रि बिब'आ नै
थाबि गिजि आं न'आ होननानै जागासिनो नै हिरावनिया बिसिनाव दायथाराखै हिराया आयु ओइ Dhaniska ini Pipajwng langsang no no lông ba